खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। फावखुंगुर नेरसोन आरो फावखुंग्रि लीनाया खारनानै आलायारन थियेटारखौ हालाय-हाफाय खालामलांबाय। चिरांनि गोख्रों आबादारि सर्वेश्वर बसुमतारीनो पद्मश्री बान्था। आसाम पुलिसनि गासै 15 मावख'गिरिफ्रा हादरगिरि पुलिस मेडेल मोननो हादों। बिजनीआव 75थि सुबुंखान्थि सान फालिथाय। सिमेन्सापुरियाव BKWACआ 75थि सुबुंखान्थि सान फालिदों। रङियायाव 3 लाख रां घुस जानानै सासे गावबुराया CM भिजिलेन्सजों हमजादों। 75थि सुबुंखान्थि फोरबोआव इन्डियान एयार फर्सआ गं 54 दावहारु बिरखंखौ दिन्थिफुंदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। चिरां जिल्लानि बिजनी फानबारियाव जोनोम मोननाय आरो उपेन केरकाटारिजों दैदेनजानाय बर'नि नायल' जाल' आगोमा आलायारन थियेटारखौ हालाय-हाफाय खालामदों फावखुंगुर नेरसोन बसुमतारी आरो फावखुंग्रि लीना बसुमतारीमोनहा। बृहस्पतिबार आरो शुक्रबार खालि गवालपारा जिल्लानि दरंगिरि सनालि फोथाराव हरनिनि पेन्डेल गानो दङमोनब्लाबो नाथाय आलायारन थियेटारखौ दिन्थिफुंनो हायाखैसै। जाहोनाव थियेटारखौ हांख्रायनानै लाबोनाय बानजाय आफाद आरो जायगानि रायजो राजा एबा नायजाब नायनो मोजां मोनग्रा नायगिरिफोरा खुद्रिनायाव थासारिया दुंहाव जायो। आलायारन थियेटारनि बिगोमा आरो दैदेनगिरि उपेन केरकाटारिया फोरमायथिनाय बायदिब्ला फावखुंगुर नेरसोन बसुमतारी आरो फावखुंग्रि लीना बसुमतारी मोननो रादाय खानाय एबा एग्रिमेन्ट बायदियैनो बिसोरनो होनांगौ रांखौ होबोनाय जादोंमोन आरो बिसोरनो अग्रेम रांबो होनाय जादोंमोन। नाथाय मा जाहोनाव बिसोर सानै फावखुंगुर फावखुंग्रिमोनहा गेजेर ससेयाव पेन्डेल थासान्दियावबो गारनानै खारखो बेखौ मिथिनो मोनाखै। बेनिखायनो दुखु आरो जारला सैनांनायजों लोगोसे राङारि खहा मानहानि जानांनायनि थाखाय बिसोर सानै फावखुंगुर फावखुंग्रिनि हेंथायै आयेननि राहा लानो नागिरदों आलायारन थियेटारनि बिगोमा उपेन केरकाटारिया। मख'नो गोनांदि दरंगिरि सनालि फोथाराव जानाय सेथि हरखालिबो बिसोर सानै फावखुंगुर फावखुंग्रिया फेलें खालामदोंमोन आरो बिसोर सानैनि फावखौ गुबुन एक्टर एबा फावखुंगुर फावखुंग्रियासो खालामनांदोंमोन। नाथाय पेन्डेल जोबस्लाबैयावनो फावखुंगुर फावखुंग्रिफोरा बेबायदि फोथायखेबस' खालामोब्ला बर' हारिनि हारिमुजों लोब्बा थानाय थियेटारफोरा फैगौ समफोराव माबायदि जोरहैनो हागोन बेखौ साननानै गोबां बर'नि सानसुमैफोरा जिंगायाव गोग्लैदों। चिरां जिल्लानि गोख्रों आरो मावथि आबादारि सर्वेश्वर बसुमतारीनो पद्मश्री बान्था 2024 नि थाखाय हादरगिरिया फोसावबाय। 75थि सुबुंखान्थि सानाव फोसावदों हादरगिरि श्रीमती द्रौपदी मुर्मुआ। देग्लाय 2024 मायथाइयाव गासै 110 सुबुंनो पद्मश्री बान्था, 5 पद्म विभूषण बान्था आरो 17 पद्म भूषण बान्थाखौ मोननो हादों। बिसोरनि गेजेरावनो गासै 30 आइजोफोरा बे पद्म बान्थाखौ मोननो हादों। मख'नो गोनांदि आबादारि सर्वेश्वर बसुमतारीया गावनि थाखानाय हाखौ लाफानानै गुबुननि हाखौ बन्दक एबा टिका लानानैब्लाबो गासै 100 बिगा हायाव गोबां रोखोमनि आबाद जेरै मैगं थाइगं, गय, थालिर, कमला, लेबु, ना फुख्रि, बेसर, फाथो गोबां रोखोमनि आबाद मावनानै चिरांनि बिजनी फानबारि ओनसोलाव बयजोंबो सिनायजानायनि अनगायैबो आबाद बिफाननि गोबां बिथिङाव मिथिजानाय सासे गोख्रों आरो मावथि आबादारि महरै गावनि थांनानै थानायनि लामाखौ मोजाङैनो दालांनो हादों आरो सासे जाफुंसार सुबुं होनजायो। आबादारि सर्वेश्वर बसुमतारीया जायगानि गोबां आबादारिफोरखौ थुलुंगा होनायजों लोगोसेनो आबादारि महरै ओनसोलाव जौगाखांनाय लाबोनो हादों। आथिखालाव चिरांनि फानबारि ओनसोलाव लेबु, हालदै, थालिर, फान्थाव, फानलु बायदि रोखोमनि आबाद दिहुनथायफ्रा जोबोद बाख्नायजाथाव होनजायो। बेफोर गासैयावबो एसेब्लाबो सर्वेश्वर बसुमतारीनि थुलुंगा दंफायो होननानै बुङोब्लाबो बुंद्रायनाय जानाय नङा। आसाम पुलिसनि ADGP सुरेन्द्र कुमारखौ लाफानानै देग्लाय 2024 मायथाइयाव 15 पुलिस मावख'गिरिफोरा हादरगिरि पुलिस मेडेल मोननो हादों।
शुक्रबारखालि 22 जानुवारि 75थि सुबुंखान्थि सानाव हादरगिरि द्रौपदी मुर्मुआ बे हादरगिरि पुलिस मेडेलखौ गथायदों। देग्लाय 2024 मायथाइयाव बे पुलिस मेडेलखौ मोननो हानाय आसाम पुलिसनि मावख'गिरिफोरानो जादों फारियै एडिजिपि सुरेन्द्र कुमार, डिसिपि सार्ति बरा, टीएसपी सिदानन्द बरा, डीसीपी असीम कुमार दे, नायक बलन्दा पंगलो, हवलदार परिकित गांधिया, कन्स्टेबल संजय कुमार दास, कन्स्टेबल नीलकमल सग्लबैदो, कन्स्टेबल जुनमणि देखा बरा, एएसआई धर्मेन्द्र सैकिया, लेन्स नायक चक्रधर दास, एएसआई प्रबन बरा, एएसआई विजयाना दास, कन्स्टेबल राजेश कुमार ओजा आरो कन्स्टेबल नीलिमा दास। चिरां जिल्लानि बिजनी नोगोर बीडीएसए फोथाराव बिजनी महकुमा खुंथायनि बानजायनायाव 22 जानुवारि शुक्रबारखालि फुंनि समाव 75थि सुबुंखान्थि सानखौ गाजा गोमजायै फालिनाय जायो। बिजनी महकुमानि बेन्दोंआव थानाय गोबां फरायसालिनि फरायसाफोरा मार्च पास्टआव बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार खालामो। बे मार्च पास्टआव बिजनी रामकृष्ण एकाडेमीनि हिन्जावसा फरायसाफोरनि हानजाया सेथि बान्थाखौ मोननो हादों। नैथियाव बिजनी बान्दो गोजौसिन गेजेर फरायसालिनि एनसीसी हानजाया सायख'जायो आरो थामथियाव जवाहर नवोदया विद्यालय चिरांनि फरायसा हानजाया सायख'जायो। बिजनी जिल्ला महकुमा बेंगिरि आईएएस अफिसार अभिषेक जैननि दैदेननायाव बे 75थि सुबुंखान्थि सानखौ फालिदोंमोन आरो बे हाबाफारियाव जायगानिनो एमएलए अजय कुमार राय, ईएम धनन्जय बसुमतारी आरो बारग' एमएलए कमल सिंह नार्जारिमोनहा नुजाथिदोंमोन। दुलाराय भारतआवनो 75थि सुबुंखान्थि सानखौ फालिनायजों लोगोसे धेमाजि जिल्लानि सिमेन्सापुरि सानजारि नोगोराव थानाय बर' कसारी अनसाय गाव हायुं खुंथायनि मावख'आव गाजा गोमजायै फालिदों सुबुं खुंथाय सान। हाबाफारि बायदियै हादोरारि फिरफिलाखौ बिरहोयो बर' कसारी अनसाय गाव हायुं खुंथायनि मासिगिरि अनिल बसुमतारिया। बे हाबाफारियावनो आलासि महरै बाहागो लायो खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारी, लेङाइ मासिगिरि सृजन बसुमतारी, BKWSनि गासै मावफुं सोद्रोमा लोगो, बर' आफादनि दैदेनगिरिफोर, समाज सिबियारिजों लोगोसे फरायसालिनि फरायसुला फरायसुलिफोरजों फोरोंगिरि बिथांमोनाबो हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। मख'नो गोनांदि बे हाबाफारियावनो हारिमुआरि दिन्थिफुंनाय हाबाफारिबो लानाय जायो। कामरुप जिल्लानि रङियायाव गामिनिनो सासे सुबुंनिफ्राय 3 लाख रां घुस लानायनि दायाव गिबि मन्थ्रिनि भिजिलेन्सआ सासे गावबुराखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय गावबुरानि मुंखौ रङिया कुमारपाटा गामिनि मनवार इस्लाम होननानै सिनायथि होदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला गावबुरा मनवार इस्लामा गामिनिनो सासे सुबुंनिफ्राय हानि थाखो एबा खोलोबखौ सोलाय सोल' खालामनानै फोरमानलाइ होनो थाखाय 3 लाख रां घुस लादोंमोन। हादरनि राजथावनि दिल्लीनि कर्तव्य पथआव 75थि सुबुंखान्थि सान फोरबो फालिनायाव हादरगिरि द्रौपदी मुर्मुआ सालामि लानाय समाव इन्डियान एयार फर्सआ आइजो फायखि हानजाजों मार्च पास्ट खालामनायजों लोगोसेनो गासै गं 54 दावहारु बिरखंखौ दिन्थिफुंदों। बेफोरनि गेजेराव गं 6 राफेल, गं 2 आपाचे हेलिकप्टार, गं 2 ALH मार्क 4 हेलिकप्टार, गं 5 C-17 दावहारु बिरखंनि मोनसे ड्रिलखौ नायगिरिफोरनो दिन्थिफुंदों। बेनि अनगायैबो SU-30 दावहारु बिरखंखौ त्रिशूल बायदि आकारै अख्रां सायाव दिन्थिदों। मख'नो गोनांदि 2024 मायथाइनि बे सुबुंखान्थि सानाव इन्डियान एयार फर्सनि मार्च पास्ट हानजाखौ आइजो अफिसार स्क्वाड्रन लिडार रश्मि ठाकुरा दैदेनदोंमोन। नोजोर होनो गोनांदि देग्लायनि मार्च पास्ट हानजायाव गासै सा 48 अग्निवीर बायुफोरा बाहागो लादोंमोन इन्डियान एयार फर्सनिफ्राय। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।